आथिखालनि थासारि राजखान्थि बारहावाया माबायदि बारहावा दिनैनि थारिखआव जों बुंनांगोन मानोना जों गावबागाव मोनसे राजनिति दलाव थानाय हिसाबै गावनि राजनिति दलखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव जों देरहानो हागोन। हानजाया जिहेतु खोब आसाबादि 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकार आरो बे बिपिएफ सरकार जुदि दायोब्ला जि सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बेखौ माबोरै मावगोन? नङा, 2025 मायथाइयाव जुदि बिपिएफ गभर्नमेन्ट फैयोब्ला सुक्तिनि दफाफोरखौ जेरैबायदि माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो रायजो राजाया बेसेबां फोथायगोन बिनि सायाव दिनै जों गावनि खामानिखौ जों मावबाय थादों। नुनो मोनदों दानि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों आरो जिबायदि बिथांमोना दिनै आवगायबोदों सुबुं माहारिनि गेजेराव बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव बिथांमोना गोबां खोथा होदोंमोन, गोबां बाथ्रा होदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा नुदों, रायजो राजाफ्रा बिजिरदों, बिथांमोना दिनैसिमबो बिटिआर सुक्ति खालायखांनायनि उनाव बिटिसिखौ मोजाङै बिथांमोना दिनैसिमबो सालायनो हायाखै। मानोना जिबायदि धरनाव थाखा फैदों, जिबायदि धरनाव बिथांमोना बिटिसिखौ सालायनांगौमोन आरो जेरैबायदि रायजो राजाफोरनो बिथांमोना जितु आसा होदोंमोन, जितु मिजिं होदोंमोन, दिनै बिथांमोना दिनै मोगथाङाव जेबो खामानि मावफुंनो हायाखै। नंखायनो सम सफैब्ला बिनि सायाव रायजो राजाफ्रा बेखौ बिसार लागोन आरो नंखायनो दिनै आसा खालायदों जे फैबाय थानाय दिनाव जों आसा मोनसे खालायदों जे बिपिएफआ निश्चित गभर्नमेन्ट फैगोन ना माने सियर जाना दं। मानोना जों जेब्ला रायजोनि खाथियाव थाङो रायजो राजाफ्रा थांनाय समफ्राव जेरैबायदि बिपिएफनि सायाव जि बाथ्राफोरखौ दिनै कुइसन लाबोयोमोन, दिनै बिपिएफनि सायाव जिथु खामानि मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिपिएफखौ दिनै बिथांमोना सोंखारिनायाव गैला। बिपिएफखौ जेसेबां हायो माने वेलकाम खालामदों। मानोना तुलनामूलक भाबै जों नायदों जे थांनाय 15 बोसोर बिपिएफआ दिनै रायजो राजाफ्रा भट होनानै देरहानाया 15 बोसोर 3 बोसोर माने इन्टारिम खालायदोंमोन, गासै 17 बोसोर जादों। खिन्थु दिनै 15 बोसोराव दिनै बिपिएफआ जथेस्थ मावदों। माखासे ओनसोलनि जिबायदि थासारिया दिनै नोंथांमोना नुनो मोनदों 17 बोसोराव जिबायदि दिनै जोंनि गोलैसोना ओनसोलमोन आरो बे गोलैसोनाय ओनसोलफोरखौ साংবিधानिक भाबै जेरै कनस्टिटिउसनेलि 6 शिड्यूलनि प्रभिजनजों दिनै दाजानाय मोनसे बिटिसिआ दिनै गोबां मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादोंमोन। नाथाय जेब्ला माने इउपिपिएल सरकार फैदों, इउपिपिएल सरकार फैनायनि उननिफ्राय जेरैबायदि जोंनि ओनसोलफ्रा गोलैसोदों बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय थादों। नंखायनो आसा खालायदों फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ निस्सय माने पावाराव फैगोन आरो। बावैसो लन्च खालामदों भिजन डकुमेन्ट्स, बेनि सायाव मा बुंगोन सार? भिजन डकुमेन्ट्सआ थाखागोन। मानोना बिथांमोना जितु भिजन डकुमेन्ट्स खालायनानै जिबायदि खोथा बुङो दिनैनिल' खोथा नङा। बिथांमोना दिनै जेब्ला सुक्ति खालायना फैनाय लोगो लोगो गोबां खोथा बुंदोंमोन, माखासे एकर्डफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन होनना बुंदोंमोन। बिथांमोना भिजन थानाया मोजां। जों माने बिथांमोननि भिजनखौ मावनांगोन। भिजनखौ बिथांमोना रिटेनलि बा मोनसे डकुमेन्ट्स आव दोननांगौ जानाय नङा। मानोना दिनै नुदों बिथांमोना दिनै भिजना हिसाब गैयै भिजन दिहुनबाय। बिथांमोना गोबां मिशन दिहुनबाय, नाथाय दिनै मोगथाङाव बेसेबां माने रायजो राजाफ्रा माने बिनि फिथाइखौ मोनजादों। ओंखायनो जों बुंनो नागिरनाया नैबेसो, नोंथांमोना मोजां मोजां सिमां नु, मोजां मोजां भिजन दिहुन, मोजां मोजां डकुमेन्ट्स दिहुन नोंथांमोना, खिन्थु दिनै रायजोनि माने उपकार जानांगोन। दिनै मोगथाङाव 5 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसि सरकारा, कमप्लिट 4 बोसोर थांबाय, दिनै बिथांमोना दिनै मा मावनो हाखो? सुक्तियाव मोनखानाय माखासे दफाफोरनि गेजेरजों जेरैबायदि इमप्लिमेन्टेसन खालायनांगौमोन बेखौ बिथांमोना मावनो हायाखै। हरनाय फैसाखौबो बिथांमोना टाइमलि दिनै खरसा खालायनो हायाखै। जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोनखौनो दिनै बिथांमोना संस्थापन होनो हायाखै। अब्ला बिथांमोननि बे भिजनआ दिनै डकुमेन्ट्स जितु भिजन डकुमेन्ट्स बिथांमोना जितु दिहुनदों बे बेसेबां साक्सेस जागोन नोंथांमोनानो बिजिरबानो जाबाय। ओंखायनो आसा खालायदों बिथांमोननि साननाया बिराद गिदिर, खिन्थु बिथांमोना बास्तबाव मावनो हायाखै। मानो बिथांमोननि गोसोआ फिसा, बिथांमोननि गोसोआ गुवार नङा, जायनि बेलायाव दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो बेखौ जों नुदों। आरो बेखौ रायजो राजाफ्रा निस्सय बेखौ बिनि सायाव बिजिरगोन। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिपिएफआनो गभर्नमेन्ट फैगोन बेखौ रायजो राजाफ्रा निश्चित बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। नंखायनो दिनै नुदों जे बिटिआर सुक्तिजों दिनै बेसेबां फिथाइ थायदों, बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै बेसेबां लाब जादों नोंथांमोना नुदों। दिनै मार्केटआव थां, जायफोर बेपारि, जायफोर बिजनेसमेन बिथांमोनाबो बुंदों दिनै बाजाराव दिनै फैसायानो गैला। मानो गैला? बिथांमोना जितु खोथा होदोंमोन, थारमाने गभर्नमेन्टनि रं डिसिसननि थाखाय, गभर्नमेन्टनि मोजां सालायनो रोङैनि थाखाय दिनै रायजो राजाफोरनि आखायाव दिनै गोबां माने थाखा फैसा गैला। दिनै गामियाव थां, गामिफ्राव थांबाय, दिनै जिबायदि बिथांमोना दिनै खोथा होदोंमोन दिनै जेबो खामानि मावनो हायाखै। लामा मोजां मावनो हायाखै बिथांमोना,
कलेज इउनिभारसिटिनि खोथा बुंदोंमोन माखासे भेन्सार स्कुलखौ बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा बुंदोंमोन दिनै गंसेबो स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै अन समाव माखासे स्कुलफोरखौ दिनै एलपि स्कुलफोरखौ बिथांमोना एमालगेसन खालामनानै दिनै माखासे स्टुडेन्टफोर गैया खालामनो नागिरदों ओंखायनो दिनै माखासे जोंनि गार्जेनफोरनि आखायाव माखासे रायजो राजाफोरनि आखायाव दिनै थाखा फैसा गैला थारमाने सरकारनि भुल डिसिसननि थाखाय मानसिफोरनि आखायाव दिनै फैसा गैला बेफोर जाहैदों मा दिनै रायजो राजाफोरखौ फस्थायबाय थादों ओंखायनो आसा खालामदों जाहाथे बेनि सायाव निस्सय रायजो राजाया डिसिसन लागोन आरो जितु बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि जितु दफा सुफुंनांगौमोन दासिमबो आबुङै सुफुंजायाखै बांसिनहै जितु सिमा बारायनाय आरो जि समस्ति गोदान समस्ति जानो गोनां बेफोर दासिमबो लिरनाय आखराव ओंखाराखै मा बुंगोन बे जोङो खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि सासे आन्दलनकारिनि दैदेनगिरि आरो बिथांमोना सासे नेता आरो सुबुंनि गेजेराव दिनै बिथांमोना सिनायजानाय सासे आरो सुक्तिखारि हिसाबै दिनै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ मानो खालामनो हायाखै बिथांमोननि दुर्बलता थारमाने बिथांमोना मावनो रोङाखै दिनै नोंनो होखानाय सुक्तिनि गेजेरजों फैनाय दफाफोरखौ दिनै माने इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बाउन्डारि दिनै बिथांमोना एक्सटेनसन खालामनो हायाखै 60टा गामि दिनै जाबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार खालामदोंमोन दिनै बे 60टा गामियाव बबे जिल्लानि सिङाव गोलैदों बबे एडमिनिस्ट्रेटिभआ दिनै बेखौ कन्ट्रल खालामदों दिनै बिथांमोना बेखौबो क्लियार नङा दफायाव फैनाय माखासे दिनै बर' लाइमोनफोरनो पारामिलिटारि दिनै रिक्रुटमेन्ट खालामनायनि खोथा बुंदों दिनै बिथांमोना बेखौबो खालामनो हायाखै 1500 कोटि थाखा दिनै हरबाय होननानै बुंदों बिथांमोना थांनाय माबायाव जों नुदों बड'लेण्ड महा उत्सवआव जेब्ला दिल्लीयाव बिथांमोना दिनै प्रग्राम खालामहैदोंमोन बेहाय दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिथु फैसाखौ हरबाय होननानै डिक्लेयार खालामदों हरदों दिनै बिथांमोना खरसा खालामनो हायाखै अब्ला रायजो राजानि गेजेराव दिनै बबेयाव खामानि मावदों बिथांमोना फैसा हरसेयावबो बिथांमोना दिनै माने खामानि मावनो हायाखै थारमाने बिथांमोना अलरेडि फेलार बेखौसो फोरमायगोन ना दिनै जायफोर आन्दलनकारि गोबां जोंनि उन्दैनि सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै थेला नारलाबायनानै गावनि गथ' गथायखौ गारना दिनै बेंगलर मुम्बाइ बेफोराव दिनै हाजिरा मावनो गोनां मानो जादों थारमाने बिथांमोना दिनै जायफोर आन्दलनकारि बिथांमोनखौबो दिनै सुबिदा होनो हायाखै जायफोर दिनै आन्दलनकारि दिनै जेलाव दं फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा आन्दलननि नामाव जाय दिनै गावनि जिउखौ बावसोमनानै माखासे व्यक्ति हिसाबै नङा बिथांमोना आन्दलननि गेजेरजों बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो होननानै दिनै बावसोमहैनानै दिनै बिथांमोना जेरैबायदि जेलाव दं दिनै बेखौबो बिथांमोना दिहुननो हायाखै बेफोरनो मोनफा मोनफा उदाहरन ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोना गावनि व्यक्तिगत लाबालाबनि थाखायल'सो खामानि मावदों थाखा फैसा बिथांमोना आरजिदों धन सम्पति बिथांमोना दिनै आरजिदों गोबां दिनै बिथांमोना बेनि गेजेराव जोंनि रायजो राजाफ्रा नुनो मोनदों जे दिनै बिथांमोना जेबो समाजनि गेजेराव मोजां खामानि मावनो हायाखै कलेज इउनिभारसिटिनि खोथा बुंबाय थादों बिथांमोना नोंथांमोना नुबाय थादों दिनै भेन्सार स्कुल माखासे दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा बुंदों दिनैसिमबो गंसेबो दिनै माने स्कुलफ्रा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोरनो मोनफा मोनफा उदाहरन ना ओंखायनो दिनै बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिजिरगोन बिथांमोना खोथाखौ बिराद मोजां खोथा बुङो दिनै प्रेक्टिकेलाव बिथांमोना दिनै जेबो मावफुंनो हायाखै इभेन दिनै आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारनि गेजेरजों फैनाय थाखा जे रांफोरखौबो बिथांमोना दिनै समाय मथे खरसा खालामनो हायिनि थाखायनो ठेकेदारफ्राबो फैसा मोनाखै ओंखायनो दिनै जों नुनो मोनदों सार्कोल अफिसथां जोंहा डेभेलपमेन्ट ब्लक अफिसफ्राव बिथांमोना दिनै जि नुदों कारापसन दुर्निति बिनि अनगायै जेबो गैया ओंखायनो आं दिनै रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन रायजो राजाफ्रा दिनै मोजां मोनसे डिसिसन ला मोजां गुड गभर्नमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोना गावनि भटखौ मुल्यबान भटखौ जाहाथे मोजां जाहाथे भट होयोब्ला सोरनो भट होयोब्ला सरकारा मोजां डिसिसन लाना खामानि मावनो हागोन नोंथांमोना डिसिसन ला ओंखायनो आसा खालामदों जेरै 17 बोसोराव जिबायदि बिटिसि ओनसोलखौ डेभेलप खालामबाय बिटिसि ओनसोलनि माखासे सुबुं माहारिनि गेजेराव जेरैबायदि मोनसे जौगानायनि खामानि मावबाय जोंनि रायजो राजाफ्रा रावबो बुंनो हायाखै ओंखायनो फैबाय थानाय दिनाव 2020 मायथाइनि बे बिसायख'थियाव बिपिएफआ मोजां माने नाम्बार्स लानानै गभर्नमेन्ट दागोन आरो थेंक इउ हानजाया जिहेतु खोब आसाबादि 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकार दागोन आरो बे बिपिएफ सरकार जुदि दायोब्ला जि सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां बेखौ माबोरै मावगोन नङा 2025 मायथाइयाव जुदि बिपिएफ गभर्नमेन्ट फैयोब्ला सुक्तिनि दफाफोरखौ जेरैबायदि माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां जिथु नुदों माखासे अलरेडि मावखाजोब्बाय आरो दिनैनि थारिखआव माखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोंहा मावनांगौखौ मावगोन कलेज जोंनो नांगौ बेखौ जों बानायखानांगोन नङा होमब्ला सेंग्राफोरखौ जों रिहेबिलिटेसन नांगौ बेखौथ' होखानांगोन
माखासे स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालायनांगौ बेखौथ' जों होखानांगोन बेखौ जों मावखानांगोन मानोना बे सरकारनि दायित्व नङा होमब्ला आरो दिनै बाउन्डारि एक्सटेनसननि खोथायाव दिनै जोङो जायहा दिनै मावनो गोनां बेखौ जोङो सिन्था खालायगोन जोंनि गभर्नमेन्टनि सायाव माने डिसिसन लागोन ओंखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै 5 बोसोर सुक्तिखारिफ्रा दिनै मावनो हायाखै दिनै बिपिएफआ रायजो राजाफ्रा जुदि दायित्व होयोब्ला बिपिएफआ निस्सय बेखौ जों मोजां डिसिसन लानानै सरकारा मोजां हाबाफारि लानानै जों आवगायलांगोन आरो बे खुनु डाउट गैया मानोना दिनै थारिखआव जों मा लुगैदों बिटिसि ओनसोलनि माखासे अधिकार हांबिधानिक अधिकार जों लुगैदों नङा होमब्ला जों दिनै हांबिधानिक अधिकार लुगैदों थांना थानो लुगैदों जोंबो बुहुमाव जेरै माखासे हारि माहारिफ्रा जेरैबायदि जौगानाय सुबुंफ्रा जिबायदि आवगायलांनो नागिरदों जोंबो हांबिधानिकबाबो अधिकार लानानै दिनै जौगालांनो नागिरदों ओंखायनो दिनै बिनि सायाव खुनु डाउट लानो नाङा ओंखायनो बिपिएफआ दिनै राजनिति मोनसे हानजा दिनै सुक्तिखारिफ्रा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन जों गभर्नमेन्ट फैयोब्ला पावाराव फैबा बिथांमोनखौ फुलि सापर्ट खालायगोन मानोना दिनै बिपिएफआ दिनै सुक्तिखारि नङा जाय सुक्तिखारि दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालायनांगोन कमिसन दं बिथांमोनखौ कमिसननि जुगेदि माखासे गामि दानख'नाय माखासे गामि एक्सटेनसन खालायनाय बेखौ जोंनि सरकारा सापर्ट खालायगोन आरो बिथांमोननि मावनायनि सायावसो माने सोनारगोन दिनै बिथांमोना दिनै मावनो हायाखै जों बिपिएफआ बेखौ फुलि सापर्ट खालायनानै माबायदि खामानि मावनांगौ बेखौ समाव बिनि समनि फिथाइखौ जों समाव दिहुननानै होगोन आरो ओंखायनो दिनै जों गभर्नमेन्ट दिनैसिमबो जों बिनि सायाव डिसिसन लायाखै पावाराव फैग्रोनो पावाराव फैखांनायनि उनाव बेखौ जों माबायदिहै दिनै माने सुक्तिफोरनि सायाव इमप्लिमेन्टेसन खालायनानै जों मोजांखौ गनायगोन जों गाज्रिखौलाय मानो गनायनो आउट अफ बिटिआर बा बिटिसि जितु बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिथांमोननि बागै मा सानदों सार जोङो बिटिसिनि सिङाव थानाय जायफोर बर'जों लोगोसे हारि माहारिफोरनि जुदि हांबिधानिक अधिकार जों बेखौ होखानांगोन आरो दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय दिनै गोबां माने बर' सुबुंफ्रा दिनै आन्दलन खालायदों गोबां दिनै बिथांमोना मुंख्लं जादों बिनि गेजेराव जों बेखौनो खावलायगोन जितु बर' कसारि वेलफेयार जितु अट'नमास दिनै होदों बेखौ हांबिधानिक खालायनांगोन राजनितिक भाबै जों बेखौ जुजिनांगोन मानोना दिनै गुबुनाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्राबो गावनि राव गावनि माने हारिनि हारिमु गावनि अधिकारखौ लानानै बिथांमोनाव थांना थानो लुगैयो बेखौ हांबिधानिक जों खालायना होनांगोन ओंखायनो जोङो बेखौ बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा माने मोजाङैनो बिनि सायाव गियान दं बेखौ माबायदि खालायनांगौ पावाराव फैब्ला बिनि सायाव जोङो रायजो माने आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै जाहाथे बिथांमोनखौबो हांबिधानिक अधिकारनिफ्राय जाहाथे बन्सित जायैबायदि जों खामानिखौ मावगोन आरो थेंक इउ